So guys, दिनै जोङो बिश्वकर्मानि पार्टी जानो नागिरदों। बेनो जाहैबाय हांसो मासे लानो नागिरदों आरो हांसोखौ नागिरगासिनो दं, नागिरना मोनाखै। हांसोखौ बुथारनो नागिरदों दा। नायलांदो। नै लावथिया माथो बिखुं हेखांलायो। हांसो मासे फाननो नागिरदों आरो हांसो जोला बेनो नङा दालाय? बेयाव बिसिनानो खा गासिबो मासेल' बे जायखिया मासे सिथारबानो जानाय। 100 नावनो दं माथो गोदनाजों माथो हेखांना लालायदो लावथिखौ। नोंखौ दिनै उदैयाव सोगोन उदैयाव। ओइ माबा नांगोन ओइदि माबाया नांबाय नै। टाइम गैयालै। बुथारमारबाय होनबा? दायनांबाबो नांबाय आरो मा दं। बिसोरना बिदि माथामा जमा थाखायो। नैबे गुमैमोनानि न'आनो जोबथा गरायगुरि गामि। खांबायलै नोंसोर मा मावबाय थादो, आंना जोब्बाय खामानिया। दै गुदुं फुदुंगासिनो दं, दै गुदुङाव होनो लांगासिनो दं आं नै दा। दा नै जोंना गुमैया पाल्ला दागा मा जाखो? अरस' जुबाय? मा एन्जर मोनलाय? मा एन्जर मोनलाय बेयो? गोजौ थाग्राया बे? मा एन्जर मोनलाय बेयो? बेसो बासा लाजोबदों माथो। पाल्लानि दिदुङा जजोब्बाय? पाल्लानि दिदुङाबो जजोब्बाय। अरस'जुब्बाय? अरस'जुब्बाय सेस। बै गोजौ थाग्राया दे जायखिजाया सुथलि माबा माबि जायखिजाया दिरुं लानानै माबा खालामदो। दिरुंखौ बरनबाय बैनाया खादो। है खारगोन नामा हांसोआ? ए आरो खेबसे फंसे दांना होना मोजांनो। माबाबाथाय हास'खानोसैब्रा, होमबासो थैया ओंखारगोन ना। मानो? एसे प्रब्लेम जाना दं, बेनो जायाखै आं। लोमजादों नामा? लोमजादों माने उदैनि बेमारलै। खाखाना खाखाङा एन्जरा अरसिजोबनानै दिरुंफोरखौ बस'जोबनानै नै दा गोदान खालामगासिनो दं आरो पाल्लानि दिरुं। मा बुस्थुलै इयो? नै हांसोआ मा गोथां दं माथो। गोथां दं दा दहाय बुनाया ना मोजां थैयाखै? बिदि खालामदो। हालोदखौ नाय, गामि सिङाव हांसो बायनो थांबाथाय माबायदि हालोद जायो। दागा गैया, अन्थाइ गैया, सेर गैया, पाल्ला गैया, दिरुं जुनाय मा जनाय। खुगायावनो हमदों? बार नांथोंब्रा एसे। बार गरम जादोंना? गरम जादों। खर'आ मोजां साफा खालाम, बेदर दसेबो लस खालामनाङा। दैया गुदुं ना? दैया गुदुं जानानै नेगासिनो दङ। दाथ' फैया नामा बिसोर लायगासिनो दं। मेजेम दंलै। मेजेम दं। नायबाय नामा? जाबाय होमा दे गांफुदो। नै गाइस भिउ नाय हांसोनि भिउआ बेसेबां गोलाव।
गोलाव खालामलाय खेबसे नायथारि खेबसे गाइस नै नायना ला हांसोनि माबाखौ मा होनो बिबौआ बोरमा मासे खाजागोन देन्जार गोलावखा नै जोंना पार्टिया जागायबाय गथ' गथ' जालांखागोन दा नै एसे जालांनो आरोलाय संनि र' थालांगोनसो 너는 슈퍼 잡아있는? 너는 슈퍼 잡아이? 아야 एसे गिथारलायगोन दिनै सफैदों सानिया इबो सफैदों होनदों गोबावदों दाखालि गेजेर फैखांबाय नोंसोर रावबोआनो गैया गैमारा खोमा गैया आंबो थानो मोना नालाय ओमफ्राय जुमायबो लोङा दाख्लै बेदरा संख्रि नांदों ना बरिया नांदों एकदम दिनै मानि मोनलाय पार्टिया जाखादों बिस्कर्मानि सुगुरमानि पार्टि बिश्वकर्मानि पार्टि ना बेदरखौ सोलाय खबसे पेट्रल पार्टि मेसिन पार्टि खाया बिश्वकर्मानि नामै नामा जाबाय जे गोलाव मोनसे दिनो रोंनांगौमोन आंबो थानो मोना हारसिंदो मा नोंसिना मानि पार्टि मोनलाय पार्टिया बिश्वकर्मानि पार्टि मा गबबो सोआलै नै सासेया सैगासिनो बेसेबां जानोब्रा नै नै गाइस बेदरखौ जागासिनो दं दा जोङो बिश्वकर्मानि पार्टि बासिनानै जागोन बे मा संख्रि जाबाय थागोन सोर आं देलाय आं नैफिनसै ओइजा थांबाय हरगोन माबानायनि आं सौग्रा दानो माबा मोनामनांगौआ संख्रि जा एवनायसो ना बे संख्रिया सुखिया हरबाथा दै हांसोनि थैया